जोङो बेवहाय मोनसे सनापुर नगर होननाय गामि आरो बे गामियाव माखासे न'खरफोरखौ जोङो मावबाय। जोंनि टीमा मावगासिनो दंबावो हान्जाफ्रा आरो बेवहाय मोनसे न'खरनि जाय बिथांमोना माने माइ गायनो आद्रा दङ बिथांमोना माने दैबानानि थाखाय गायनो मोनाखै आरो दा जिहेतु गायनाय जों मदद खालामनो नागिरदों। जि माखासे दब्लाय दङ जों बेखौ मदद खालामना होनो नागिरदों मानोना बिथांमोना हाख'वाखै। दा बेनि थाखायनो जोङो बेहाय सुलासे जोङो बेखौ मावनानै होलांगोन आरो गोबां न'खर दंबावो गुबुन गामियाव जों थांनो गोनां दङ। जों बिनिफ्राय गुबुन मोनसे गामियावबो जोङो दावगागोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मिशन बेखौ लानानै दिनै गोबां जायगायावनो हाबबाय, दासिमबो हाबगासिनो दङ। फ्रायानो नैबे ओनसोलनि जि मोनसे न'खरारि जेंना बेयो जोबनायनि लामायाव आरो बिनि गाहायखौ दिनै एबसुखुन होननानै बुंदों। दा बिनि सायाव रायजोफोरनि जि बरायनाय, रायजोफोरनि जि मोजां मेसेज हरनाय, दा बिनि सायाव मा फोरमायहरगोन? जोङो गिबियावनो बे 7 सानसिम जों जेसेबां एखेबारे बायग्रबजोबनाय फबजोबनाय गामि न'खरफ्राव जों थांनानै खामानि मावबोबाय। गोबां गामि गोरानिफ्राय लानानै न'खर बिगोमाफ्रा जोंखौ हामबायनाय होदों आरो लोगोसेयै बेवहाय जि माने जोंनि बयबो जोंखौ मदद खालामनाय माने जोंखौहाय अनसायहरनाय, जोंखौ थुलुंगा हरनाय जोंनि गासै बर' माहारिनि बयबो हारि अनफावरि बिथांमोनहा जोङो बर' माहारियारि बादनि मोनसे सार्थखौ लानानै जोङो गुबुन हारिफोरनि सायाव जोंनि बे मोनसे माहारियारि सार्थजों जोङो बे सुबुंथिनि थान्दै हिसाबै जोङो फायखि हिसाबै जों दुलाराय बर' फरायसा आफादनि बे हान्जाया जोङो बिथांमोननि गोदानै जिउ खुंफिननांगौनि मोनसे थासारिखौ जोङो एसे सुंथानायनि थाखाय खामानि मावनानै दिनै जोङो बिथांमोननि न'खराव जोबोद बयबो जोंखौ बरायदों आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादा बयबो मावथिफ्रा जोङो गोजोननाय मोनदों आरो जोंहाबो गोजोननाय दं। मानोना बिथांमोननि जिउ खांनायनि मोनसे राहायाव दिनै बिथांमोना गोदान मोनसे न'खर सोरजिनाय बायदि जाजोबनानै दङ। बेखौ नुनानै जों बयबो गोसोनिफ्राय माने बेबादि मोनसे मावनायजों जाहाथे जों एसे फोलोमनो हायो बेखौ जों नाजादों आरो बेखायनो दाबो जोङो माने आद्रा थानाय खामानि जाय न'खराव बिथांमोना दंबावो जोङो हाबनाय मेजर गामिफ्राव जोङो फ्राय बिथांमोननि न'खरफोरखौ जोङो माने बोखांना होबोनो हाबाय आरो दा जोङो आद्रा थानाय माखासे दंबावो। दिनै जोबथा सान जोङो बेबादि न'खर हाबनानै खामानि मावगोन आरो नैबे न'खरसेनि माइ गायनांगौ दं एसे जों बेखौ गायनानै होलांनो नागिरदों।